गुड मर्निं लोगोफोर, गासैनिसिमबो अननाय सिबिनाय जासिहरग्रोबाय। दिनै 1 एप्रिल। राशिखौ फरायनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो सानदों। बे भिडिअ'आव दि नोंथांमोनहा गल होनाय नुदोंना थिरसिन, बेनिफ्राय माबा मोनसे जिराद ओंखारगोन लोगोफोर। नोंथांमोनहा मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय बेनिफ्राय। आरो जेबो जुदि ओंखारथाराखैब्ला बे भिडिअ'आवनो आंनो कमेन्ट हरनो माब्लाबा बावनाङा लोगोफोर। दानिया खोनासंनोसै जोङो दिनै सोर सोरनि राशियाव मा मा दङ, आरो बेजों लोगोसेयैनो आनान गसाइनिफ्राय आर'ज बेखौनो खालामोदि जाहाथे दिनैनि बे राशिजों गासिबो मोजाङै मोजां थाङो, जाहाथे जोंखौ खैफोद आफोदनिफ्राय बासायो। बेनिनो नोंथांमोननिसिम फिसा आंनि मोनसे आर'ज। फैदो लोगोफोर, जों दानिया खोनासंलांदिनि। गिबियाव दङ मेष राशि। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। जाफुंसारनाया गोब्राब नाजानायजों फैगोन आरो गोदान बिबानफोर सोमजिनो हागौ। दिनैनि खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3 आरो गाबा गोमो। बृष राशि। नोंथाङा मोनसे गोदान सम्पति बायनायनि बाथ्रा साननो हागौ। खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाइ होगोन। नोंथाङा नोंथांनि हाबाफोराव जाफुंसार जानो हागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8 आरो गाबा गोथां। मिथुन राशि। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। बे साना फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन आरो साख्रिनि गोदान खाबुफोर फैनो हागौ। नोंथाङा गोदान सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो खाबु मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4 आरो गाबा गोसोम। कर्कट राशि। राङारि थासारिया लोरबां जानो हागौ। सांग्राङै रां थिसन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। दिनै जों गोदान बिथांखिफोराव खामानि मावनो जागायनो हागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7, गाबा गोमो। सिंह राशि। रांजों सांग्रां जा। बांद्राय खरसा खालामनायनिफ्राय गोजानाव था। साख्रियाव मासि जौगानायनि आसा दं, नाथाय गोब्राब नाजानायखौ बांहोगोन। मोनसे गोजाम जेंनाया सुस्रांजानो हागौ। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। कन्या राशि। दिनै रां थिसननायनिफ्राय मोजां मोनफिननाय मोननो हागौ। साख्रि आरो फालांगियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा गावखौ फोथायनायजों बुंफबनाय थागोन आरो सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरजों गोहोम खोख्लैगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। तुला राशि। दोनथ'नाय दोहोनखौ मोनफिननो हागौ। गोब्राब नाजानायनि आबुं फिथाइ मोनगोन। साख्रियाव मासि जौगानायनि खाबु दं। मोनसे गोजाम सानखांथिया दिनै जाफुंसार जानो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा गुफुर। वृश्चिक राशि। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा मोनगोन। साख्रि आरो फरायनायनि थाखाय बे समा साबजाथाव। जोंबाय थानाय आखुआ मानसिफोरखौ रंजाहोगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। धनु राशि। नाङै खरसाया बांनो हागौ। बाजेटखौ नोजोर हो। नोंथाङा मावख'नि लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनैनि सानखौ सहायनाय आरो हमथानायजों बारहो। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2, गाबा गुफुर। मकर राशि। सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव मुलाम्फा जागोन। फालांगियाव मोजां दावगानाय जागोन आरो साख्रि सोलायनाय जानो हागौ। नोंथांनि दैदेननाय गोहोखौ बाख्नायनाय जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा सना गाब। कुम्भ राशि। दिनै धोननि सौफैनाया जानो हागौ। नोंथाङा साख्रि आरो फालांगियाव जाफुंसार जानो हागोन। दिनै नोंथांनि सानखांथिफोरा जाफुंगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7, गाबा गोथां। मीन राशि। रांजों सोमोन्दो थानाय थिरांथाफोराव सांग्रां जा। साख्रि आरो फालांगिनि मुलाम्फाफोरखौ गुसुङै फोरमायनाय जादों। साननानै थिरांथाफोर ला। हाखु दाखु खालामनायनिफ्राय गोजानाव था। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा गलाफि। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरा दिनैनि थाखाय मोजाङैनो बारलांगोन होनना आनान गसाइनियाव फिन आरो खनसे आर'ज गाबनाय थाबावबाय। गोजोन्थों।